दिनैहाय दाख्लै जोंनि बिटिसिआव जादोंमोन मोनसे सानै बर' इन्दि बि सेंग्रा आदामोनखौसो गावथारदोंमोन एनिलिपिनि होननानैहाय आरो जोंसार आदा जनकमोनखौहाय दा दिनै बिसिनि खेत्रआवबो साख्रि होगोन होननानै बुंबाय मोनसे लेटारबो इसु खालामदोंमोन बिडिसिनिफ्राय दिनैसिमबो साख्रिनि खुनु माने खबरानो गैया बुंनो गावनो हेमन्त बिश्व शर्माया बुङो जे बर' हारिनि गेजेराव शान्ति फैबाय होननानैहाय दाख्लैसो भारतनि प्रेसिडेन्ट फैनानै थांदों तामुलपुरावहाय अमित शाह मोदी कयबार फैखो बर' जाथिखौ मोजां मोनो होननानैहाय जुदि एथ'ग्राब मोजां मोनोबा बर' जाथिखौ बेफोरबायदि खामानि मानो मावो दिनैहाय डिआर नाब्ला सार जेरै बर' हारिया बड'लेण्ड नांगौ होननानैहाय गावनि जिउ एथ'ग्राब मोजां लेखा फरायनाय मोनबाय बेवबाबो एनडिएफबिआव थांनानैहाय गावनि जिउखौहाय दिनै जेलाव खाथिनानै दङ दा बेखौ सोरबा सोंहैयो नामा रावबो सोंहैया बर'फोरा थाइलेण्ड चाइना आरो म्यानमार बुरमानिफ्रायसो फैनानै आदिबासिफोरा बुंदों आरो गावसोरखौ डाइरेक्ट होननानै बुंदों लोगोसे लैहोर गयारि बिथांखौ बुथारनो होसोदोंमोन बे बाथ्राखौ मिथिनो मोननाय जादों खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जोङो मोननै टपिकनि सायाव खोथा सावरायगोन अब्ला जों गिबियावनो लैहोर गयारि जायबा बिथाङा मोनसे समाव मुंदांखा जादोंमोन आरो दासिमबो मुंदांखा बिथाङा मुंदांखा जानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंसार आरो जनक ब्रह्म बिथांमोनखौ फेक इनकाउन्टार खालामनायनि सायाव बिथाङा खुगा बेखेवदोंमोन आरो गोख्रों सोमावसारदोंमन बेनिफ्रायनो बिथांखौ बयबो सिनायदों आरो लैहोर गयारि बिथांखौ बेनिफ्रायनो बयबो मुंदांखा जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन दा बेनि उनाव मैयासो मोनसे खौरां मोननो मोननाय जादों बे खौराङानो जाहैबाय लैहोर गयारि बिथांखौ सिनायखानाय मानसि बिसोरनि भिडिअबो दंनो बिसोरखौ सिनायगोन होनना बुंदों दा बिसोरो लैहोर गयारिखौ बुथारनो नागिरदोंमोन लैहोर गयारि बिथाङा गोबां गाबदों आरो गाव जानाय जाथायखौ फोरमायहरदों गोबां दुखुनांथाव जाथाय बर' हारिनि गेजेराव मा जाबाय थायो आसरित दा बे लैहोर गयारि बिथांखौ मानि थाखाय बुथारनो नागिरदोंमोन बेखौथ' मिथिला नाथाय लैहोर गयारि बिथाङा गोबां खुगा बेखेवो बा बाथ्रा बुङो बिथाङा रावखौबो गिया बाथ्रा बुंनायाव बा नंगौखौ नंगौ होननानै खोन्थायो बा बाथ्रा खौरांगिरिफोरनि गेजेराव नाथाय बिथांखौ मानि थाखाय बिदि खालामनो नागिरदों बिनि गुबै जाहोनखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै दा जियानो जादोंला जायबा बुथारनो नागिरदोंमोन बा होसोदोंमोन बुथारनो थाखाय बिथांमोना साजा मोननांगौ आरो बेनि सायाव नायबिजिरनाय जानांगौ होननानै आं सानो अब्ला जों दा नेक्स्ट टपिक जायबा टपिकआ आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ जोंनि ट्राइबेल संघनि दैदेनगिरि आदित्य काक्लारि बिथांनि सायाव खेंफोरथि होदों आदिबासि गौथुमा बुंनाय बायदिब्ला बर'फोरा भारतनि नङा बर'फोरालायनो म्यानमार बुरमा थाइलेण्ड आरो चाइनानिफ्रायसो फैनाय बे बाथ्राखौ बुंदों गोबां बाथ्रा बुंदों दा जियानो जादोंला लैहोर गयारि बिथांखौ जायबा बिदि खालामदों बेनि सायाव नायबिजिरनाय जानांगौ होनना सानो अब्ला लोगोफोर दिनै माखासे टपिकआ बेखिनियानोमोन गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि म्यानमार थाइलेण्ड बर्मा চাইনাৰ পৰা আহি পেলাই সোমাইছে কিন্তু ভাৰতবৰ্ষত আপোনালোকে চাওক আদিবাসী ক'ৰ পৰা সোমাইছে তেওঁলোকে কোনো ৰাষ্ট্ৰৰ পৰা সোমোৱা নাই তেওঁলোকে ভাৰতবৰ্ষৰ আছিলে আৰু আছে আৰু ভৱিষ্যতো থাকিব আপোনালোকে কোন আমাক আপোনালোকে মানে জুকাই নল'ব ডাইৰেক্ট কথা কৈছোঁ তো গতিকে ইমানে মই কৈছোঁ গতিকে আপোনালোকে আমাক সমৰ্থন কৰক আৰু মই বড়ো জনগোষ্ঠী ভাইবিলাক মোৰ ভাই বন্ধু আছে লগত তেওঁলোকৰ লগত মোৰ কোনো বেয়া সম্পৰ্ক নাই এজন ব্যক্তিৰ কাৰণে যাতে এই জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে এই কাজিয়াই লগাই ল'ব নালাগে আৰু আমি কোনো বড়ো জনগোষ্ঠীৰ কাৰণে আমি বিৰোধিতা নহয় তেওঁলোকে বিটিচি পাইছে আমি সমৰ্থন কৰিছোঁ বিটিআৰ পাইছে সমৰ্থন কৰিছোঁ আমি লগতে তেওঁলোকে আৰু কিবা পাব তেওঁলোকে পাওক তেওঁলোকে আন্দোলন কৰিছে তেওঁলোকৰ পাইপ আজি আমি ইয়াৰ মাজতো এটা কথা মই কৈছোঁ আৰু ইয়াৰ চৰকাৰো জগৰি আছে আজি চৰকাৰে দিম বুলি ক'লে কিয় নোৱাৰিব আজি সাগৰৰ মাজত তেওঁলোকে ডুবাইৰ পৰা যদি ট্ৰেইন যদি চলাব মুম্বাইত যদি ট্ৰেইন সাগৰৰ পানীৰ মাজত যদি ট্ৰেইন চলাব পাৰে কি বোলে এই গহপুৰৰ পৰা যদি যোৰহাটলৈকে যদি টানেল তেওঁলোকে বনাব পাৰে মাটি খান্দি পেলাই আদিবাসী যিটো ইতিহাস কি বোলে সংবিধানত থকা স্থিতি কিয় দিব নোৱাৰে ইয়াৰ চৰকাৰো দুখী আছে ক'বলৈ গ'লে আজি চৰকাৰে এইটো বিচাৰি আছে জাতিগত সংঘৰ্ষ হওক এওঁলোকৰ মাজত কাজিয়া পেচাল হওক কোনোমতে যাতে স্থিতিটো মানে স্থগিত থাকক গতিকে অসম মই